हेल' लोगोफोर आं लक्ष्मी बसुमतारी फिन खेबसेबो आंनि इउटुब चेनेल नोंथांमोन गासैबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङै दं होननानै आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। दिनै जोंहा मिस्टार फैगोन बेनिखायनो आङो मैथा गोखा संनो नागिरदों। दा सिजननि बेनि फेभराइट दिनै दा आङो खारदै होनानै लाबाय एसे रेबहोनानै लादो। ना लाबोयोबा नानि खर'खौ बाथोन जानानै मोजां मोनो बेनिखायनो बाथोननि थाखाय बानायदों आं खर'खौ निखौ मैगं होगोन। बाथोनाव होगोन आं दा सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बानलु बेखौबो एवफानोसै भिन्दिखौबो एसे फ्राय खालामबावनोसै न'निनो भिन्दि फ्रेस आरो दङ थास' आथिं बेखौ फ्राय खालामोबा आं बिराद मोजां मोनो आंनि फेभरेट आरो फ्राय खालामबासो मोजां मोनो दे आं बानलु गोसा होनानै ओंख्रि आरो भाजियाव होनो आं बेयाव सामब्राम गुफुर बानलु हाइजें देनानै लाबाय ओंख्रियाव होनोसै आं दा गोदौबाय थानाय समावनो नै आं दा नाखौबो होनोसै एवफ्रामना लाखादोंमोन आं दहायनो गोदौबाय थानाय समावनो होनांगौ होमबाना मोजांसिन आरो नानि रसा ओंखारगोन एसे टेस्टि जागोन आरो जानायावबो फारसेथिं भिन्दिखौबो फ्राय खालामहोलांनोसै थाबैनो मोननायजासे मोननैथिंबो जानबाय आरो आङो नै आंनि भिन्दि फ्राय मोनबायानो एसे खामनाय बायदि जाबायानो थेवबो बिदि बांद्राय खामाखै जाथावनायानो जादों। दानिया आरो थास' आथिंखौ फ्राय खालामलायनोसै फ्राय जानो बिराद मोजां मोनो आङो बानलु गोसा होबाथाय नोंथांमोना बोरै जायो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आंनो सामब्राम गोजाखौ एसे गेजेर समावसो होबाय आङो एसे लेला जाखांनायनि उनाव मानो होनबा फ्राय खालामगोन ना फार्स्टआवनो होबा खामगोन बेनिखायनो एसे उनाव होबाय आरो दिनैनि मैथा गोखाजों नाजों संनाय ओंख्रिया मोनबायानो आंनिया दा जानोल'सो नांगौ आरो गोथाव जानाय बायदि नुदो दायो जाबासो मिथिसिगोन बोरै जादों बेजों भाजियाबो मोनसिगोन नै मोना जानायखाय आङो टेक्रा मोखै होबाय मानिनि जासे नै बानलु सामब्राम गुफुर देनायखौबो होबाय मोखै होबासो मानाना मोनबायानो फाइनेलि मोजां धुनिया कालारिं नुदों रेडि जाजोब्बाय बे जाबाय ओंख्रि बे जाबाय भिन्दि फ्राय बाथोन आरो नैबे जाबाय खारै ओंख्रि बे जाबाय भाजि लेस्रा आलु उनाव फैसिगोन दे थां होनबालाय दे थब्ला थब्लि लानानै जोंहा मिस्टार फैबाय बेबिया दोनथ'नोसै होनबा लोगोफोर बाय बाय गुड नाइट लाभ इउ अल